खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ फिन बरायबावबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय गोदानै राशिफल लानानै फैलायबाय। दिनै 11 जुलाइ 2026 आरो दिनै सनिबार। बे सनिबारखौ न्यायनि इसोर शनिदेव आरो भक्त शिरोमणि हनुमानजीखौ खुलुमनायनि थाखाय जर'खा साननाय जायो। बुंनाय जायोदि जाय सुबुङा सनिबारखालि शनिदेवखौ गोसो गोरबोजों गोसोखाङो बियो लासै लासै गावनि जिउनि गासैबो जेंनाफोराव सुस्रांनो गोहो मोनो। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिना लाग्रो। दिनै मावनाया धोरोम आरो खस्थ' खालामनाया नोंथांखौ गोजौसिम लांनो हानाय थाखो। शनिदेवनि बोर मोननायजों नोंथाङा दिनै नोंथांनि गासैबो खामानियाव जाफुंसार जानो कमेन्ट बक्सआव जय शनिदेव एबा जय बजरंबली लिरनानै हो। मेष राशि। बे सनिबारा नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान फोथायथि सोमजिहोगोन। गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय मोनसे गोनां सोरखारि आयदाखौ दिनै खुंथायारि बिबानगिरिफोरनि हेफाजाबजों सुस्रांनो हागोन। गोदान सानथ्रिफोरखौ बाहायनायाव लाबोनो थाखाय समा साबजाथाव, जाय नोंथांखौ इयुनाव गेदेर राङारि मुलाम्फा होगोन। समाजनि गागि सोद्रोमाफोरजों रायज्लायनाया नोंथांनि जिउ राहानि थाखाय गोदान लामा बेखेवगोन। दिनै मोनाबिलियाव बबेबा मोनसे धोरोमारि थावनियाव थांब्ला गोसोआरि गोजोन मोनगोन। खाफाल गोनां नम्बरा 3, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि बुंनाय आरो रागानि सायाव एसे दबथायनो नांगोन। खामानि थिलियाव गोनांथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनाया नोंथांनि सावगारिखौ खहा खालामनो हागौ। बेनिखायनो खालि गावनि खामानियावल' गोसो हो। हरखाब जेबो गिदिर राङारि थिरांथा दाला, नङाब्ला खहा जानो हागौ। गोब्राब समाव उन्दै बिदा-फंबायनि हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ लाखिगोन। सावस्रिनि बेलायाव दिनै सरासनस्रा जागोन। बायजोनि आदारनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। खाफाल गोनां अनजिमा 7, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा सानजा। मिथुन राशि। दिनैनि साना बेंकिं, रां आरो रां थिसननायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय जोबोद फिथाइ गोनां जागोन। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम नांज्लायनायखौ दिनै गावजों गाव गोरोबलायनायनि गेजेरजों अरायनि थाखाय सुस्रांजागोन। हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय दिनै माखासे मोजां आरो मोजां जुलिनि थांखि फैनो हागौ, जाय न'आव सुख गोजोन लाबोगोन। फरायसाफोरा गावसोरनि बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानायाव फोरोंगिरिफोरनिफ्राय जर'खा सुबुरुन मोनगोन। मोनाबिलिनि समा नखरनि सुबुंफोरजों रंजा खुसियै बारलांगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। कर्क राशि। दिनै खामानि मावग्रा रोंगौथि गोनां सुबुंफोरा मावख'आव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो गोबां खाबु मोनगोन। नोंथांनि खामानि मावनायनि आदबजों गोसो बोनानै गागि मावख'गिरिफोरा नोंथांनो मोनसे गोदान आरो गेदेर मावथांखि गथायनो हागौ। फालांगियाव सानस्लाबै फुंखानिफ्राय रां फैनाया नोंनि बेंक बेलेन्सखौ बांहोगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि बोसोनआ दिनै बबेबा मोनसे गिदिर खामानियाव जिउ रैखा खालामग्रा फोरमान जागोन। बोथोर सोलायनायनि थाखाय नोंथाङा एसे सुस्त जानो हागौ, बेनिखायनो य'गा आरो हां लानायनि ब्यामनि सायाव गोसो हो। खाफाल गोनां अनजिमा 4, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा साहा। सिंह राशि। दिनै नोंथाङा समाजाव नोंथांनि मान आरो सन्मानखौ गोबां जौगानायजों नुनो मोनगोन। राजखान्थि एबा समाजारि आफादजों लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे गिदिर बिबान एबा गोदान मासि मोननो हागौ। नों खालामजानाय आरो मोनसे गोजाम रां थिसननाया नोंथांनो साननायनिख्रुइ 2 गुन फिथाय होनो हागौ। नोंथांनि मोजां मोनलायनायनि जिउआव मोनसे गोदान महर फैगोन आरो नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोखौ जुलिनि बिलोसिम लांनो सानगोन। नखरनि बैसो जानाय सोद्रोमाफोरनि सावस्रियाव जौगानाया नोंथांखौ जोबोद खुसि खालामगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा 3 आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। कन्या राशि। दिनै बिरोंदामिन आरो बिजिरसं बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय गोदान जाफुंसारनाय लानानै फैदों। फालांगियाव गोदान बिरोंदामिन बाहायनाया दिहुनथाय आरो मुलाम्फायाव गोबां बांगोन। जाय रांखौ दाहार होनाय जादोंमोन आरो फैफिननो हाथावना नुदोंमोन, बियो दिनै हरखाबै फैफिननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खुदियानि आखु आरो दावगानायखौ नुनानै गोग्गानाय मोनगोन। हराव सासे गोजाम लोगोजों जानबुंनि गेजेरजों गोलाव सम रायज्लायनाया गोजाम गोसोखांथिखौ गोदान खालामफिनगोन। खाफाल गोनां नम्बरा 2, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि बेसादारि सुख-सुबिदाखौ बांहोनायाव सान जागोन। हा एबा न' बायनायजों सोमोन्दो गोनां लेखा बिलाइफोरखौ दिनै जाफुंसारै फोजोबनो हागोन। साख्रि सोलायनो नाजानाय सुबुंफोरा दिनै बबेबा मोनसे मुंदांखा आफादनिफ्राय कल फैनो हागौ। फालांगियारि बाहागोदारियाव गोरोंथि लाखि, बेयो गावजों गाव गोरोबलायनायखौ साबसिन खालामगोन। फिसा-फिसौ सावस्रिनि जेंनाया दिनै आबुङै सुस्रांजागोन आरो नोंथाङा गोख्रों जागोन। खाफाल गोनां अनजिमा 1, खाफाल गोनां गाबा मारुन गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गियाना नखरनि मोनसे गेदेर दावराव-दावसिखौ अरायनि थाखाय सुस्रांगोन। आरिमु, लिरनाय आरो मिडियाजों लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै गावसोरनि खामानिनि थाखाय हादरनाङै गनायथि मोननो हागौ।
नोंथाङा हरखाब मोनसे गुसुं नाथाय गोनांथार फालांगियारि दावबायनायाव थांनो गोनां जानो हागौ जाय इयुननि थाखाय गोदान दरजा बेखेवनो हागौ। नोंथांनि दालियारि जिउआव रमान्स आरो गावजों गाव फोथायनाया बांगोन। शनि इसोरनि मन्दिराव बेसरनि थावनि सोरां फोजोंनाया दिनै नोंथांनि थाखाय जोबोद गाहाम जागोन। खाफाल गोनां अनजिमा 6, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला। धनु राशि, रां थिसननायनि बेलायाव दिनैनि साना जोबोद खाफाल गोनां जागोन। दिनै न'आरि सम्पथि एबा स्टक मार्केटआव रां थिसननाया नोंथांनो गोलाव समनि थाखाय गोबां मुलाम्फा लाबोगोन। मावख'आव नोंथांनि लोगोफोरा नोंथांनि बोसोननि सायाव बिथा खालामनानै गावनि मावनो गोनां मोजां बिथा खालामनानै खामानि मावनो मोजां मोनगोन, जाय नोंथांनि दैदेननाय रोंग'थिखौ दिन्थिगोन। माखासे राङा नखरनि सुबिदाफोराव खरसा जानो हागौ, नाथाय बेयो नखराव सुखु गोजोन लाबोगोन। नोंथांनि बिमानि बोर होनानै जागायनाय जायखिजाया गोदान खामानिया दिनै थारैनो जाफुंसारगोन। खाफाल गोनां अनजिमाया 12, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सानजा। मकर राशि, शनि इसोरनि बोर मोन्नायजों गोसोआरि नारसिननाय आरो सिन्थाया दिनै नोंथांनि जिउनिफ्राय गोजान थागोन। फालांगियाव सासे गिदिर गुबुन हादोरनि क्लाइन्टजों मोनसे गोदान गोरोबथाया थि जानो हागौ, जाय नोंथांनि फालांगिखौ फेहेरनायाव मदद होगोन। बिजिरसालि एबा आयेनारि बिथिङाव दिनैनि थिरांथाया नोंथांनि फारसे फैनायनि गोख्रों समभावना दङ। फरायसाफोरा दिनै गावनि फरायनायाव आबुङै गोसो होगोन। बेलासे समाव नोंथाङा गावनि नखरनि सुबुंफोरजों मोनसे मोजां फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। खाफाल गोनां नम्बरा 5, खाफाल गोनां गाबा ग्रे आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनो गलाय-गथाय फिथाइ लाबोनो हागौ। बांद्राय खामानिनि नारसिननायनि थाखाय नोंथाङा देहायारि मेंनाय मोनदांनो हागौ, बेनिखायनो खामानिनि गेजेराव थाथ'नाय लानो थि खालाम। राङारि लेनदेनजों एसे सांग्रां जा आरो सोरबा सिनायै सुबुंनि सायाव मेगन खाना फोथायनो नाङा। मोनसे गोजाम आयदाखौ लानानै गावनि लोगोरिजों एसे बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, नाथाय एसे सोलोजों खोथाया मोजाङै जालांफिननो हागौ। मोनाबिलियाव गथ'फोरजों पार्क एबा गेमिं ज'नाव सम हगारनाया नोंथांखौ रिफ्रेश खालामगोन। खाफाल गोनां नम्बरा 14, खाफाल गोनां गाबा फान्थाव गाब आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गिदिर मोजां खौरां लानानै फैगासिनो दङ। नोंथाङा गावनि केरियाराव गोबाव समनिफ्रायनो नेगासिनो थानाय प्रम'शन एबा बेथन बांनायखौ दिनै फोसावनाय नुनो मोननो हागौ। नखरनि फालांगिखौ दावगाहोनो थाखाय नोंथाङा गावनि बिदा-फंबायनिफ्राय आबुं मदद आरो राङारि मदद मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो दुंनाया बांगोन आरो नोंथाङा बबेबा मोनसे समाज अनसाय आफादजों सोमोन्दो लाखिनो गोसो जानो हागौ। नोंथांनि सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो मोजां सावस्रिफोरा नोंथांनि गोसोखौ आबुं खालामगोन। खाफाल गोनां नम्बरा 11, खाफाल गोनां गाबा सोरां चन्दन गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि गासै 12 राशिफोरनि आबुं राशि फोरमायथिनाय। आसा खालामो बेयो नोंथांखौ नोंथांनि साननि सानथांखि खालामनायाव मदद होगोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जयश्री शनिदेव एबा कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै शनिदेव एबा जै बजरांबली लिरहर, अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।